गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ भारतनि लेङाइ हादरगिरि मानगोनां जगदीप धनखरआ आसामाव दावबायफैगोन। फैगौ 4 जुलाइ थामहिनबा गाबोन मंगलबारखालि भारतनि लेङाइ हादरगिरि जगदीप धनखरआ गुवाहाटीआव थानाय इन्डियान इन्स्टिट्यूट अफ टेक्न'लजि (IIT) नि 25थि कनभकेसन खुंफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आसामाव दावबायफैगोन। लोगोसे गोहोनि बिमा कामाख्या थानसालियावबो दावबायहैनानै फुजा होगोन होननानै खौरां मोननाय जादों। बिटिआरनि एम रन्जित बसुमतारिया थाद'नाय गैयै रायजोनि हाबा मावनायाव नांथाबदों। फिन दिनै आरोबाव बेखेवबावदों आमिनपारा गामियाव सुमफ्राम बान्दोखौ। चिरां जिल्ला खुंग्रिं पिस्टिसिनि सिङाव थानाय आमिनपारा गामियाव गोबाव समनिफ्रायनो खस्थ'जों भुगिनांनानै माइ आबाद मावनानै जिउ खांबोनांनाय खुंग्रिं आमिनपारा गामिनि सुमफ्राम मुंनि गंसे बान्दोखौ दिनै रायजो राजानि सुबिदानि थाखाय बिटिआरनि एम रन्जित बसुमतारिया गावनि आखाइजों बेखेवना होयो। जेराव बे बान्दोनि थाखायनो आबादारिफ्रा गोबाव समनिफ्रायनो खस्थ'जों भुगिनांना आबाद मावनो गोनां जायोमोन होनना रायजोफ्रा बुंथियो। आरो आमिनपारा गामिनि रायजो राजाफ्रा बे बान्दोखौ मावफुंना होनायनि थाखाय एम रन्जित बसुमतारिनिसिम गोजोननायजों साबायखर बावो। 14थि सुपार डिभिजन इन्टार क्लाब फुटबल चेम्पियनशिप 2023 दिनैनिफ्राय जागायबाय। चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव 14थि सुपार डिभिजन इन्टार क्लाब फुटबल चेम्पियनशिप 2023 दिनै चिरांनि थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरि गेलेग्रा फोथाराव जागायो। बे गेलेनाया दिनैनिफ्राय 13 जुलाइसिम जागोन। जागायनाय दिनाव इउनाइटेड चिरां दुवार FC आरो खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब काम लाइब्रेरिनि गेजेराव नारा-नाथा बादायलायनाय जानो थाङो आरो बे बादायलायनायाव चिरां दुवार इउनाइटेड FCआ 3 गल सोना देरहासार जायो। बे बेखेवनाय हाबाफारियाव गेलेमुफोरनि दावबायसा बर', MLA जयन्त बसुमतारि, अल आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्राम ब्रह्म आरो जिल्ला गेलेमु बिफान आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि आरो रायजो राजाफ्रा नुजाफैयो। बिटिआर सरकारनि हेफाजाबजों क'क्राझार जिल्ला बर' सावथुन महरगिरि गौतम बिस्वानि बानजायनायाव फैगौ 7 जुलाइनिफ्राय 3 आगस्तसिम क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय इरागदाव रायजो नब्लाङाव सावथुन आरो फावथायसालिनि फाव मावबादा खुंनो साखाफारा। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां। बांलादेशआव जानो गोनां क्रिकेट गेलेमु बादायलायनायाव आसामनि क्रिकेट गेलेगिरि उमा चेत्रीया इन्डियान वुमेन्स नेशनेल क्रिकेट टीमनि जानानै गेलेगोन। बांलादेशनि मिरपुराव थानाय शेरि बांला नेशनेल क्रिकेट स्टेडियामाव जानो गोनां 3 मैच T20 आरो ODI सिरिज क्रिकेट गेलेमु बादायलायनायाव भारत आरो बांलादेशनि गेजेराव मोगा-मोगि जागोन होननानै थांनाय 2 जुलाइ खालि बर्ड अफ कन्ट्रल फर क्रिकेट इन इन्डिया BCCI आ फोसावनानै होदों आरो बे गेलेमु बादायलायनायाव आसामनि क्रिकेट गेलेगिरि उमा चेत्रीया इन्डियान वुमेन्स नेशनेल क्रिकेट टीमनि जानानै गेलेगोन। भेरगावनि कसारिपारा गामियाव सासे उन्दै गथ'नि जिउ खहा। उदालगुरि जिल्लानि भेरगावनि साखाथियाव थानाय कसारिपारा गामियाव मैया मोनाबिलियाव कारेन्ट शट जाना सासे 11 बोसोर बैसोनि गथ' फरायसाया दुखुनांथावै थैनायाव ओनसोलावनो दुखुनि रेगा साग्लोबसारदों। मिथिना मोननाय बायदिब्ला मैया बेलासिनि 3:30 रिंगासो समाव गामिनि थफसा राफा आरो मनमति राफानि फिसाज्ला गथ' थामहिनबा 7 थाखोआव फरायफुनाय कौशिक राफाया मबाइल चार्ज होनो थांनायावनो सांग्रांथि गैयैयाव हरखाबै थैनायखौ बोजबना लानो गोनां जायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिसायख'थि आय'गनि डेलिमिटेशननि द्राफ्ट ओंखारनायनि लोगो लोगोनो आसाम नाङैनो सोमजिदों दावराव-दावसि। बेजों समानै बिटिआरनि उदालगुरियावबो उदालगुरि लकसभा समष्टि जानांगौनि दाबिजों गोख्रों खुदिसारदों। अख्रां गावजासे होख्रावसारदों नांगौखौ बिना। नाथाय बिसायख'थि आय'गआ खोमा सुगोन ना सुवा समाजसो खोन्थासिगोन। दिनै 3 जुलाइ समबारखालि उदालगुरि सोहोराव अख्रां गावजासे होख्रावसारदों उदालगुरि लकसभा समष्टि दाबि आफादनि बानजायनायाव। नुनो मोननाय जादों बर'नि माहारियारि आफादफोरजों लोगोसे ट्राइबेलनि गोबां फसंथान आफादफोरनि दैदेनगिरि मावथिफ्रा ज'यै बाहागो लानानै बे हाबाफारियाव बाहागो लादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।